हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैदों आं दिनै बोरमा बेदरजों नोरसिं संनो नागिरदों आरोना लोगोफोर। नै आं नोरसिं खानो फैदों। नोरसिंआबो बिराद गोजौ गोजौ जाबाय आरो नै गाहायनिखौसो खानोसै आङो, गोजौनिखौ मोनहाया। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं माबायदि बोरमा बेदर संगोन बेखौ। नोंथांमोना सोरबा सोरबा जायो, सोरबा सोरबा जाया जानो हागौ। गोरलै गोरलै दं आरो माखासे। नारें फिथाइयाबो नै नोरसिं बिफां सायावसो माबा फैबाय, लेम फैबाय। नोरसिंआनो बारा गोरलै गोरलै गैया नै। खाबाय थानाय जायोना जोंहा, नोरसिं खाबाय थायो। नारें बागान दं, नारें बागाननि सिङावसो नोरसिं बिफां दङ नै जोंहा। ओंख्रिया मोनसिगोन लोगोफोर, मैगं मस्लाखौ होखांबाय आरोना, मिट मस्लाखौ। ओमफ्राय नै दैया एसे रानबावनांगौ, दैखौ एसे बुरजा होदोंमोन आरो। दैया रानबाथाय साखिनोसै।